थालिरावबो खामानि मावहैनांगौ दिनैबा आरो हाग्रा दुफबजोबना दंथारो एसे दानहैनोसैलै सानैसो लोगोखौ लेंहरखानोसां आदा लक्ष्मण औ मालै दैजि आगै आदा लक्ष्मण आं मेगि बनायदोंथ' नों जानो हाब नों मेगि बनायदों जाजागौमोनथ' आरोलै ओं आं बनायदों नों जानोबा लायनोसै आङो आयंजों आंजों बानायदों ओमफ्रायो आं बांसिन खालामदों एवदों आङो आरे बा आंना बिनानाव दैजि सनाया मेगिबो संनो रोंबावबायलै बरिया नानि बरिया जानायावबा हले नोंनानाव दैजिया बिराद एक्सपार्ट आयौ मेगिनिफ्राय लानानै दावदै नांगौनो माबानो ओमफ्राय आंथ' हारसिं जायाना आयं नोंबो जागोन आंबो आदाबो जागोन ना ओमफ्राय बे पेकेटनि बुस्थु जाहैबाय थानाया नोङो बेनिफ्राय एवलु एवला जानोसै आरो सुनायफ्राबो आंनि फाला गोजा अह नोंबो आयै थोद बे बासन गंनैसोखौलाय माथो जानो दे आयं आं सुगोन बासनखौ आदा आं सुगोन बासनखौ नाङा दे सना आंनो सुगोन बासनखौलाय बे गंनैसोआलाय मा थां मेगियालाय थां ओमफ्राय ना दा आं नोंनाव 20 रां बिनाया फैसाबो नांबावगौसो बेनो अह मालाय कलम पेन्सिलसो बायनोनो 20 थाखाल'आलाय मा जादो नानि बे 20 थाखाखौ नों लादो ओमफ्राय कलमखौ आं लाबोसिगोन दे नों लाखि माबा उनावहाय मिमि माबा माबि बायनानै जाबानो जाबाय दे आदा आं मेगिखौ लायनि मोजां सानदों बे गथ'आबो ओमफ्राय नोंबो आबाद थिनबाय थानाङा बेफोरबायदिखौ फैसा मोनबाबो जानो नाङा मोजां बुस्थु केकफोर बायना जागोन जागोन दे आइ मालाय बायना जागोन ना गाव गोसो बायदि माथो जानो 20 थाखाल'खौ नोंहा बिदि बुंलायनांगौ जाहैबाय ओमफ्राय आबा मानो दोनैला पुलिस थानायावनो दोनहैदो बाराखौबा बे गथ'खौलाय बेसे लाखिबाय थानो हानो आरो फोरोंनो मानो गथ' मानसिनावबो बिराद खरसा थाङो आफासना फैसायानो ओरैनोबा थोनायानो नङा माथो गुबुननि फिसाखौ बिदि फिबाय थाबा मा जानोब्रा आयै जोंहा मानसियानो गैखायाना आरोलाय गथ' मानसि फरायनायाबो जेबो नङाना स्कुलावसो एडमिसन खालामना होबावगोन आङो मादि जागोन नोंजोंबो आबा जेबो जायालै आयै जेबो नङा आरो आं जेबो मोना बे नानिखौ दैजिखौ आं मोजांसो मोनो दा बेना रावबोआनो मिथियाबा आं बहायथो दोनहैगोन बेखौबोलाय आलाय सिलायबोथ' खालामबा जोंनि बर'निनो फिसा बियो सोरनिबा नङा सोरनिबाथ' अब्लाबो नोंबो मोजां गोसोयै बोजबना लालाय आयै अब्लानो नोङो गाज्रि मोननाय नङा बे गथ'खौबो नायल' ओमफ्राय माब्लाबा सानसे बिनि सोरबा सिनायनाय मोनबा ना थांफिनबा नोंसो बांसिन सिगाङावनो गाज्रि मोनबावगोन गैला बे आबायाबो ना बे गथ'नि फारसे एसे अननोबो नांगौ एसे एनैयालाय अनजायो नाथाय अबा नै दा जोंहानावनो थानाय जानाय फरायनाय गासैबो नायजोबबालाय बोरै जानो बिनि सायाव मिथिबावाबो सोरनि फिसा सोर मा जेबो मिथिया बिनि गुदि खिथानो न'खरनि सोरबा जानायमोनबाथ' आलदा खोथामोन दा जोंनि जेबोआनो जाया बे गथ'आ बेखौ लाबोस्लायस्लाय बिहामजोखौ लाबोनाया साबसिन नङामोन उनाव गाव गावनि फिसा फिसौखौ बेबायदि मोजां जोथोन लाना माबाबानो जाबायमोन ना आबा मालायनि गथ'खौ फिस्लायस्लाय बा अखायाबो अखालाय नुदो दिनै माबा अखाया हाबाथाय हागानो रोंमारालै दिसथाबनो जेला हायाबाथाय हाया रानस्रावस्राव जाजोबलायगोन थेवबाबो हानाय नङा आरो हाबाथाय गोगोम थादों रोङि हाखायो दसेखौनो रेस्ट गैलायोलै जारलासो जागोन अखाजोंबो आंहा बेफोरबायदि अखा बोथोरावनो मा खालामनो लुगैयो गरम पक'रा जानो लुगैयो लोगोसे चाटनि गरम साहा आयौ मार गोथाव जायोलै अखा बोथोराव मजायानो एसे आलदालै हैद साला थेवबो ओमफ्राय दिनै थांथारनांगोनलै टाउनाव बिराद माबा माबि जोबसोनानै दङ आंनिया बोथोराथ' ओरैनो उन्दु आरामसे मबाइल नायनोल' बरियाथार थेवबो उफाय गैया हाब्रुबाबो माबाबाबो थांनांगोन लामायाथ' एसे अखा हाबानो दै जायोलै आसरित हाब्रु ओमफ्राय दा मोनायाव थुनथुलि एम्फौआ नागिरबावनांगोनलै बरिया गोथाव मोन्दोंमोनथ' र' ओरैबायदि टेस्टि थामाम स्वादानो एसे आलदा फैखायोलै मैयाथ' जानानै जाब्रै लायखोबावदोंसो आङो मासेल' मोननायखायसो आया ओमफ्राय माथो दाबो फैदियाब्रा सासेयालाय आं इसेबां समायना रमायना दख'ना गाननानै थाखालायबाय रेडि जानानै थादों होनबाय फैयासैलै दाबो थेख्लाखौसो ससे दोनलांहोनोसै आं आइ थुनथुलि दाबो थांनाया जाया नोंना माथो मोनालायगोनसैलाय ओंलै आयै र' दाबो सासे आरो खबर गैथ'आ आंखौ ओंखारना थानो थिननानै हारसिंसो थांनांगोन नङाबा थेख्लाखौनो ससे दोनलांहोनांसिगोनलै बिसिनिसिम बेबा खैथासोआव फैबावगोन फनबो माने दहाय हरनायानो दा हरबाय देलायखो ना माखो ना लामायाव दं ओमफ्राय
नोङो सिम्पोल दख'नाखौ गाननो हायामोन बेखौलाय मानो गानलायखो अखा बोथोरावलाय बोरैबा सारसनगोन मागोन सुनो हाया मानो हाया सान्दुं दुङाबा ओमफ्राय आंखौ समायदों दा आयो हो गानबाय आरोलै होमबाबो समाया जायो नामा ओमफ्राय अखा बोथोरखायसो होनदां बहाबा थांनो गानगोन आरो बेफोरखौलाय मा हाथायाव थांलायनायाव बेखौ गानलायनांगौ आरो ओइ जोंना आसोला सोगोम हरबाय दङ गोजौनिफ्राय गुंग्रुं गांग्रांनो बे सोगोम हरनायखायनोथ' बुंदां दा बोरैबा अखा लोगो मोनगोन साथाफ्रा लांफाखा ओरैनो देलाय मालाय थांनाल' जाया अखा बोथोराव बिदि लोमजानाया थाब थाब जालाबायथारो मिथिबाय सिजालाबायबा अखाखौ जागोनलै जागोन दा नोंनो आराम स्राय पक'रा लाबोगोन दे आङो ए लाबोयो ना मायो आं हले बारा जानो हाया थावनि बुस्थुखौ आयाबो मा मा बुंखायोलै जानो हायासो जागोन माखौबासो गब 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 जाजोबो ए नंगौ नामा आबै दे खुगायालाय लेब लेब आबै बायदि थांद' गोख्रै थां आयै देनां आं माबाबाबो ना बुरैबाबो हाथाय गलायबाबो खुगाया लेब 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 बिदि मावबाय थागोनदांलै न' नोंनालाय खुगाया बहाथो सिरि थानो रोङोहाय बिदिनो लेब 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 आरो गोदो बे दाउखिबो सावजानानै जाहोदाव बेफोरबायदिनो जालांबाय उनावथ' देरनानै गावनो सावजा जाबावदोसो बुंनायफ्राबो नायनाय नोंनाबो ओइ थिख्ला आजा ओइ थिख्ला बाबु ओरै फैलाय मबाइलसो नायदों खोमा बेबो ओइ आबा थिख्ला बे गथ'आबो ना मबाइलजोंल' थाखायोहाय थिख्ला आजालै दा थेख्लायनोसै आं ओरै ओंखारबोमबाबो र' आइ मबाइला नायगासिनो बे आं लेङिनि मालै आब' गाबज्रिलाबाय थायो उन्दुनायखौबो मालाय एथ' मोजां सिमां नुदों माबा माबि नुदों नोंहा आरो गाबज्रिबाय थानानै सिमांखौनो गैला आंना ओइ सिमांनि तेरे नाम थौ आंखौ गोख्रै दोनलां ससे बैसिम आब'मोननिसिम आब' सिनिमोननिसिम आब' सिनिमामोननिसिम थोद आं दोनलालै बिसिनिथिंलाय आरो हाब्रु गोजाबाव दोनलालै गथ' थौ गोख्रै दोनलां आंखौ जोङो हाथायाव थांनो नागिरदों लेट जागोनदां थाबायनानै थांब्लाबो एबार आइया फैबावबाना आइनाव आबैनाव जा माबा माबि बिहरदेरबावगोन आं मानो होनोबा फैसाबो एबार बांसिन लाखिगोन आं आरोबाथ' सोमलासो आं सोमला बेखायनो फैसाखौथ' आङो लाबोनानै बेखौ बाहायाबो आं दोनगोनसो आं ओइ आबा सोमला मा जाखोलै आफा बे दादिनि दखानाव माबाफोर लायदोंमोन नामा नोङो बाखि मेथाइ माबा माबि लायदोंथ' आरोलै आफा ओमफ्राय आंहा स्कुलाव थांनो नों फैसा हराबा दादिनि दखाननिफ्राय लाङो आफाया होगोन होनना बुङो आरोलै आङो हाब आबा सोमला ओमफ्राय आंथ' नोंखौ बिदि बाखि जाबाय थानो खोन्थायाखै फैसायानो बेहाय 200 मानि जाना दङनो माला एसे बुरजा मेथाइ माबा माबि लांबाय थाखो नोंलाय ओइ आफा फैसानि दिगाथ' आंथ' बेहायनो मेथाइ लांनांगोन ना मालाय स्कुलाव बयबो टिफिन लाङो जोंना स्कुलाव बयबो मालाय बरिया लाङो फैसा हरो टिफिनखौ गोथाव लाङो आब' मिलिसा बिदि रोङाना आं बिनिखौ मोजांबो मोना आइयासो बरिया बानायना हरोमोन हाब बेबायदिबानो जे नोङो बेहाय बाखि जाहैबाय थागोन नामा सोर होबाय थानांगौ बेलाय आंनि खाथियावनो गसंनानै दंना आफा आंनि आफाया होगोन नोंलाय माथो जाखो आबा सोमला बिदि बाखि लायलाबाय थानालै फैसाया माब्लाबा समाव होनो हाया जायाबा दाय जानो होमबा आंनि आइखौ मानो लिंहराखै मालाय टिफिन बानायना हरगौमोन ना बियो आब' मिलिसायाबोथ' मेगि बानायो फुरि बानायो आब' मिलिसायानो बानायजोबखायो माथो नोंसो लांनो बायो आं मोजां मोना होनखाबायना आरो सोमलाया जेखौ मोजां मोनाबाथाय मानो लांनो ओइ गथ' ओइ आबा सोमला अपन को ज्यादा डिस्टार्ब नहीं करने का लै आफा आंहा लोगोफोरजों बेरे बासा हानैनो नागिरदों आया मा बेरे बासा हानैलाबायनोब्रा आबा जोजालाबायनो दायो बेरे आंखौ जोनो हाया नामा जानला मोनला लिडार मानसिखौ आसललै गथ'आ दानिफ्रायनो एसे दुगा बियो बिफाजोंनो ससेखौनो थाबायनानै थांनो हाला जाहैबाय आरो नोङो बबेनि एक्ट्रिस बायदि माथो नोंबोलाय एक्ट्रिसखाना बहाथो एक्ट्रिसनिफ्राय खम बेलाय नों आंखौ दोनलांमारा दा गथ' बे टाइम मोनजानाय नङा हले दायो लाबबा सेख'लायनो मोना दै आयै बुंना आं दोनलांनो बाथारदोंमोन अखा हानायाव ओंखारनो बादोंमोन आंखौ बे आब' सिनिमामोननिसिमल' दोनलांबा माथो जायो आबा थां दोनलां साइकेल थाखानानैलाय माथो नोंबोखौ दोनलांनायालाय मा जानो आदुलामारलै बे गथ'आ जेरावबो माबा ओंखाराबाथाय ओंखारनो बायो न' सिङाव थासोमबाय थायो मबाइलजोंल' थायो दा उन्दुदोंलायनो अखा हानाय खेमायफ्रा ओइ सिमांनि तेरे नाम थौ आंखौ गोख्रै दोनलांल' बाय दा जानला माला बुंखायोलै आब'आबो आं दोनलांनोनो बाथारदोंमोनलै नों हारसिं सालायनानै थां आया गथ'आ आंलाय हारसिं सालायनानै थांखागौमोन आरोलै हौवानि साइकेलबाबो जेबो नङामोन नाथाय दख'ना गाननानै एसे उसुबिदा जाबायना
थां हाबा थां दसे दोनलांना फै नोंबोखौ बेखौनो बायो नामा थां गोख्रै दोनलां देलै दे साइकेल बनायनि आङो उन्दुनायासो गैला आंना नुद' आयै नोंसालाय बेसे बादुला जालांनो हमखो गाबोनथ' बैयाव हाग्रासो फुगोन आं आंनि बानलुनिखो फुवा माथो बियो ओरैनो 150 थाखा बिबावलायथारानोलाय खामानि एसे थिनबा हाबाब गथ'आ दानिफ्रायनो फैसाबो होलायनांगौ न'नि खामानि मावनायाव आसरित जेबो नङा दे आयै मावहोथारगोन आं होनबाबो बेखौ खेबसेनो मानोलाय खामला होलायनो बेखौनो जोंहा फंबायानो दंखायोना दे थाथ' आयै थांना फैसै दे आइ बे गथ'आबो ना दा थांगोन अखासो सिजाबोखासिगोनहाय बियो नै बिहामजो ए माथो आइसो फैदों फै आइ जिरायफै माबाहाय बिहामजो नोंस्रानाव एसे मैथा बांगालखौसो लांनो होनना फैदों आंनो 20 थाखासोनि हरदो हे जोंहाबो जादों मैयाहाय सवाबिनजों जोंनाबो फिसौआ माबानो बै साम' जों जानो बुंगासिनो मैथा बांगालनो साम' लानानै फैदों हे र' दा खागोन आं आइ जिरायथ'ना दसे आङो साहार जानायनि गय फाथै खावनि र' दे जागोन बिहामजो मानोथो साहाखौलाय जानबावनाय बिहामजो लोङाबाबो जासिगौमोन खुगायानो गैया गय जानायानो मोजां मोनखाथाराखै दे आइहे जेबो नङा गाइखेराबो फिसाफ्रानो साहा लोंफ्लेबाय थायोहाय आइ जोंहानाव थायानो गाइखेर दंबाबो फिसाजो लोंलाय फिसाला लोंलाय सानैबो बोराय बुरियानो लाजाखाया अयथासार नोंस्राथ' मालाय मोसौ फिसा जाबाय दा मोजाङानो जाबाय जोंहा आगोलावनो जानाय गैया गाइखेरानो मोनलोंला जानायाथ' गाइखेरालाय मोनो ओमफ्राय हाथायाव लांजोबो जोंनाबो ओरैनो न'आव लोंनो आन्था एसे लाखियो दे माथो खालामबावनो बिहामजो बेफोरजोंनो एसे माबायाबा सोलियाबा न'खरखौलाय नङा होमबा औ आइ आंनाबो लोमजानायानो नै बावाखै हामनाया बैसागु बोथोर खाथिसिन जाबाय लोमजाबायसोमोन दाख्लै गथ'नो हामनो नागिरथाराखैमोन ना जानो हायो ना लोंनो हायो बोथोर सोलायबा लोमजायोहाय बिदिनो बेनोथ' र' आं सा लोंखांना खाहैनोसै मैथाखौ दे माबा नोंसाथ' थुनथुलि आबैयाबो बेयावनो दं दङ आयै न'आवनो थायो दालाय आरो बहा फिसाइजोंबो गारलायखाबाय नालाय माथो बुंनो खाफालनि लिरनायसै बिनि किस्मतआबो बुंनो थाङोबा माब्लाबा समाव मोजांनि थाखायबो जायोनो बिहामजो जानो हागौ आबै थुनथुलिनि खाफालाव माबा मोनसे गुबुन लिरनाय दङ नोङो मोनसे खामानि मावा मानो मोजां सासे सेंग्रा नायफिननानै बा एसे मोजां खबर लाफिननानै जुलिखौनो हरफिनदो आबैखौ दाबो बैसोआनो जाखाथाराखै बैसोआलाय गैया दाबो जेबो जाखाथाराखै अब्लाबो जुलिनि खोथा सानथ'लाहाय आयै मानो होनबा नै दासो बेफोरबायदि जाथाय जानायानो बावखायाखै नालाय गिलायलांसै देनां सम एसे मोजां जाफिनबा हरफिननो नांगौबा हरफिनसै नङाबा गाव मा खालामनो गोसो खालामथोंसै एसे उनाव सानसै बेफोरखौ आयै संसारालाय बिहामजो जाफिनखानांगोन बेबो मालाय बे बुहुमाव दङ जेला सोरजोंबा नङा सोरजोंबा जिउनि लोगोरिथ' नांफिनखागोनानो नायनोसै आयै दा फिसानि खाफालखौ सानोबालाय बोरैबा नाङो गोसोफ्राव अब्लाबो आङो जेबो जबरदस्ति खालामा मालाय गाव गोसोबायदि थाथो न'आवनो सिगांनि बायदि दे बिहामजो खाहैग्रोदोहाय मैथा बांगालखौ दा लांनांसै आंबो संहैनांगौनो बिबै संनायखौसो जायो दिनै हे आबौ गोमब्रुआ औ बिहामजो मानसिनि खाफाल जेब्लायबो बेबो थाबाय थाया माब्लाबा मोजां माब्लाबा गाज्रि जोंहा थुनथुलि नानियाबो सिगाङाव बेफोरबायदि थांसन गारबाय हौवाया दा मोजां नङा नै अखाफोर फैयैनो दखानावबो मोनफैबायलै औ मेहेर मालाथि सफैखो फात्ता मोनलायासै न' रायलायनो अखा हानायावनो बेनोथ' आरोलै थेवबो मोनफैबायथ'ना ओमफ्राय नोंनि दखानाव स्राय पक'रा सिंग्रा मा मोनो जालांसैलाय आरोलै न'आवबो लांगोन आङो आरोबाव गावहाबो आरो दिनैथ' एसे लेटसो जाबावबाय अखा हानानै जेबो नङा आशीर्बाद मेहेरनि ओमफ्राय नोंनिसिम मोनथिबाय थिगसे बुरजा कास्टमार फैथों नोंनि दखानाव जाथों बयबो एकदम इन्जय खालामलांथों ओमफ्राय फैबायानो थाथों आरोना कास्टमाराबो बे सुक्रिया होमबालाय जोंहा मेहेरनि अननायाव मेहेरनि आशीर्बादाव मोजाङै मोजां नांजोबथों आरो मेथाइफ्रा गासिबो
आंनि आशीर्बाद थाबालाय आरो मा नांबावगौ दिनै बुजिबाय दा बुजिबाय दे ओमफ्राय आं एबार साहा बानायनोसै नों हाथायाव थांना मायो ना दसे बेयाव जिरायो नेथ'नांगोनसो मेथाइया सावनांगौसो ना अ दे जागोन आं हाथायाव एसे ना लायनांगौलै ना लकेल आइया जागौ जागौ बुंदोंमोन बेखायनो नायनोसै मोनो ना मोना दिनै दिनै बुधबार न' मोननोबो हानाय नाथाय गाबोन बाजार नालाय गाबोनसो मोनगौमोन आरो लाबोयोथ' सानैसो मादैमोना नायनोसै दा दिनै मोनबाथ' लांबाय लाङाबा आरो आइया जानो लुगैदों होन्दोंमोन ना दे ओमफ्राय अखाफोर नोंसिनाव दाख्लै सासे सेंग्रा फैदोंमोन न' मा जायो बे माने नोंनि लोगो जोंनाव सेंग्रा ओमफ्राय नोंलाय मारै मोनथिखो दे माने नोंसिनि दाख्लै थांनायाव ना आं ओरै नुलांदों फैनायालाय दाख्लै बैसागुआवसो फैदोंमोनहाय नोङो फैदोंबालाय मानोथो हाबलाङासै नोङो सासे लोगो फैदोंमोन आरोलै लोगो ना माने आं बुजिबाय दे नों मा सानदो आंनि लोगो आरोलै जायखिया फैदोंमोन नालाय इयो गावहा ओमफ्राय बिदि नायनाल' थांबाय खमसे खमथ' हाबफैमोन नों नोंखौ मिथियाना फैदों ना मादों आं नुबालाय लिंहरगौमोन ना नोंखौबो दाख्लै बैसागुआवबो लिंखाबाय गावहा फैयासै ओमफ्राय बिदि मालाबानो फैफानानै जोंहानि आलासिखौसो नुलांबावबाय आरो नोङो अके होमबालाय जायासैलै बोरैबा बोरैबि फैनायाबो ओमफ्राय हाबासै आङो नोंसिनावबो आलासि दंखायोखाय नाथाय अखाफोर बियो मा बिलाय मेहेर आङो बेहाय बैसागुनि नामै एसे गिफ्ट लाना फैदोंमोनलै बाजैनो नोंनो उरायनायाथ' लागोन ना लाया मिथिया जायखिया लाबोदोंमोन आं साथामनोबो माने आब' इलिसानो आरोलै मा बैसागुनि गिफ्ट मेहेर बेखौलाय आरो मानोमोन दे नाजावदोब्रा प्लिज अखाफोर गाज्रि मोनाबा लाखिदोना आं एथ' मोजाङै एकदम गोसो मोजाङै लाबोदोंलै आङो नाथाय मानो लाबोनांलायगौमोन दे लाबाबाबो जायोमोन ना मेहेर ओइ लाखिदोब्रा आं फैनायबो जायाखैना नङाबाथ' आं दाख्लैनो होनो सानदोंमोन नंगौ नामा अब्ला थेंक इउ नों एथ' मोजाङै लाबोनायनि थाखाय दे वेलकाम अखाफोर नानि उरायनायासो फसायगोन ना फसाया बेनोबो लाना फैदोंमोन आं उरायनायनि खोथाखौ बाद होलै मेहेर आं रायलायनो गोसो गैया बे गथ'खौ आइया मा जालायखो अखाफोर मा खालामदों बिलाय उरायनायालाय माबा बेलेग खामानि मावथावैखौ मावलायबाय नामा औ मेहेर सिखाव खावदों बे न'आवनो मा होनदों औ बिनिफ्रायथ' र' आं दा वाट्सएपाव रायलायबाय थानोसै बेफोरखौ बेहाय मानसि गोनाङाव रायलायनो बाथ'बाय आं दे जागोन होनबालाय अखाफोर सना नोङो औ गाबोन सानसेल'सै माथो जोंनि हाबायाबो बेखायनो आङो दिनै लास्ट खनसे सोंबावसै नोंनाव नोङो हेपिथ'ना जोंनि हाबाखौ लानानै आं खेबसे सानखाबायना माने सानबाय आरो आङो फावसायला आं मानो हेपि जाया जानो आरो जोंनि जुलिया गाबोन सानसेल'खासै नालाय ओमफ्रायथ' जोंनि गोदान जिउसै नोंबो ना आंनि फिसालाखौ गावनि बिफावसे बायदि अननांगोन नाथाय नोङो सिन्था जानांगौ खोथा गैया सना आङो अलंबारखौ ओरैबायदि बिफानि अननाय होगोन जेन बे आंखौ सानगोनसो गावनि बिफावसे बायदि माथो बेखौल'सो खोनासंनो लुबैखादोंमोन आङो आइ बिखुनजोआबो माबा माबि शपिं खालामनो थांगोननो दिनैहाय दा ज' थांसै ना होमबा औ दे जागोन जायजों आं हाबा जानो नागिरदों गाज्रिथ' नङा मोजाङानो संसाराबो मोजां जागोनदां बेजोंनो फाइनालि एबारसो आंनि फिसाया गावनि बिफानि अननाय मोनसिगोन बिफा असे नङाबाबोथ' बिफानि अननाय होखागोन ना आरो गोबावजोंबाबो आंबोथ' संसार जानो थांगासिनो आंनि संसारखौ ओरैबायदि समायना खालामनो नाजासिगोन दे आङो जेनेबा जायखौ हास्थायदों बेजों नङा थेवबोथ' ना